जाफोर दिनैनिफ्राय जोङो थाइखाजरा अखाफोर केटारिं ग्रुप आइजो गांखं जोङो जयै बानायनाय जाबाय, गोदानै दानाय जाबाय। बेयावहाय जोङो नांगौ रायजो राजाफोरनो नांगौब्ला जोङो हाबा मिथिं दावथिं जेरावबो जोङो बाहागो लागोन, थांनाय जागोन। नांगौब्ला जोंखौ कन्टेक्ट नाम्बाराव मोननो हागोन। खम रेटआवनो जोङो थांनाय जागोन। साबैसे दं नोंथांनि? 30 जन दङ। 30 जन। माब्ला दानाय जायामोन नोंथांमोना बे हान्जाखौ? गोदानै जोङो दाजेननाय जादों दिनैनिफ्राय दानानै। माबायदि सार्भिस होगोन बे मेल मिटिङाव माबायदि सार्भिस होगोन नोंथांमोना? जों जा खामानिखौ मावगोन जों बेयावनो मोजाङै सार्भिस खालामनांगोन। ओमफ्रायो जोङो जोंनि खामानिफोरखौ मोजाङै मावलांगोन। बेखौ जों मिजिंथियो। जाफोर दिनैनिफ्राय जोङो थाइखाजरा अखाफोर केटारिं ग्रुप आइजो गांखं जोङो जयै बानायनाय जाबाय, गोदानै दानाय जाबाय। बेयावहाय जोङो नांगौ रायजो राजाफोरनो नांगौब्ला जोङो हाबा मिथिं दावथिं जेरावबो जोङो बाहागो लागोन, थांनाय जागोन। नांगौब्ला जोंखौ कन्टेक्ट नाम्बाराव मोननो हागोन। खम रेटआवनो जोङो थांनाय जागोन। साबैसे दं नोंथांनि? 30 जन दङ। 30 जन। माब्ला दानाय जायामोन नोंथांमोना बे हान्जाखौ? गोदानै जोङो दाजेननाय जादों दिनैनिफ्राय दानानै। माबायदि सार्भिस होगोन बे मेल मिटिङाव माबायदि सार्भिस होगोन नोंथांमोना? जों जा खामानिखौ मावगोन जों बेयावनो मोजाङै सार्भिस खालामनांगोन। ओमफ्रायो जोङो जोंनि खामानिफोरखौ मोजाङै मावलांगोन। बेखौ जों मिजिंथियो। जाफोर दिनैनिफ्राय जोङो थाइखाजरा अखाफोर केटारिं ग्रुप आइजो गांखं जोङो जयै बानायनाय जाबाय, गोदानै दानाय जाबाय। बेयावहाय जोङो नांगौ रायजो राजाफोरनो नांगौब्ला जोङो हाबा मिथिं दावथिं जेरावबो जोङो बाहागो लागोन, थांनाय जागोन। नांगौब्ला जोंखौ कन्टेक्ट नाम्बाराव मोननो हागोन। खम रेटआवनो जोङो थांनाय जागोन। साबैसे दं नोंथांनि? 30 जन दङ। 30 जन। माब्ला दानाय जायामोन नोंथांमोना बे हान्जाखौ? गोदानै जोङो दाजेननाय जादों दिनैनिफ्राय दानानै। माबायदि सार्भिस होगोन बे मेल मिटिङाव माबायदि सार्भिस होगोन नोंथांमोना? जों जा खामानिखौ मावगोन जों बेयावनो मोजाङै सार्भिस खालामनांगोन। ओमफ्रायो जोङो जोंनि खामानिफोरखौ मोजाङै मावलांगोन। बेखौ जों मिजिंथियो। गोजोनथाव खौरां! माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKG नि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।